दायो आङो हस्पिटालाव दंमोन दायो मुलि होफैबाय दायो लानानै लोंखानोसै आङो माने बेखौ लोंनानै दसे आंखौहाय माने मा होनदों रेस्ट लानो होदो ओमफ्राय बिजि थुगोनबो होनदों आरोना आं दायो बेखौ लोंनोसै लोङाबाबोथ' उफाय गैया बेथ' नै गथा गिदिरखा मुलियानो माने आङो खिनाय जादों आरोना बेनि थाखाय उफाय गैया डक्टरनाव फैनांगौ जाबाय गफिन नागिरो मुलि लोंबाबो मा खालामबावनांगौ दा ओरैबायदि लोमजादों आरोना खिनाय जानानै मा बुंबावनांगौथाय आङो लोमजानानै दद्र' जाफैखाबाय आरोना दायो प्रेसार नायजानोसै दसे प्रेसार नायनानै रेडि माबानानै गालांखाबाय ओमफ्राय मानसिया बेस्थ'नि थाखाय बाहेरायाव ओंखारलांबाय मुलि लांग्राफोरबो बिराद फैयो माने बेस्थ' जायो आरोना नायनो होननानै फैखाबाय मानसिया माबाबाय गाहामनो फैबाय आरो दासो आंखौ डक्टरा नायनो सम मोनबाय आरोना नायलांबाय थादो लोगोफोर आंनि जे प्रेसारनि माबा पइन्टआ बेसे ओंखारो ल'नाहाय नायदो लोगोफोर 100/70 ha? 100/70. Pressure low. बिजिखौथ' नै लाबोनानै दोनफैबाय थुनांगौ माने गावहा बेस्थ'खायनो माने बाहेरायाव थांबाय थानांगौ आरोना दायो थुगोन गंथाम बिजि लाबोनानै दोनफैखाबाय थुनो थाखाय माने बिराद ल' जाहैबाय आङो बेनिखायनो बिजि थुनो थाखाय थुजानांसिगोन उफाय गैया सेलेन लानो होबाथ'मोन लाथ'ला दोनै सेलेन Pressure low di. Mama selen kana ini ba mai pawa di tu. Kompor di tang di. Bijiku. Kare. Biji kare baba kare itu. Kamu saya kabar saya kita ni. Aku ni. Terus. बिजिखौथ' मोनसे माबायावनो मोनथाम थुनानै होबाय खिन्थु लास्टनिखौ डक्टरा माने थुलिनानै होदों आरोना हायासै आखाइया साबाय माने बेलेग मानसिफोरा ओरैनो देरनानै माने लोरिदों आरोना हनै आंबो नानानैसो होनांगौ जाबाय आरोना थांबाय दायो मुलि लाबोबाय मुलि लानानै बिल होनानै थांनोसै जोङो बिलखौबो दा मुलि 650 जाबाय बिजि गंथामावनो डेन्जारखाना मुलि एसे